बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। औ नंगौ, बे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि हालामनि जिथु ह'सनापुर गामि, बे ह'सनापुर गामिया जिथु 2025 मायथाइनि दिनै 6 मे गोथार मंगलबार सान, बे मंगलबार सानखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोना हामबाय गार्जा फोरबोखौ दिनै खुंफुंनो थि खालामनाय जादों। बे हामबाय गार्जा फोरबोआवनो जिहेतु बिथांमोना मोजां मोनसे बाख्नायथावना हाबाफारि लाफानाय जादों, जेरै फुंबिलि समाव फिरफिला बिर होनाय आरो नैथि हाबाफारिया जाहैबाय रुंसारिफोरनो मान बावनाय आरो लोगोसे बेजोंनो ह'सनापुर गामिया मोनसे बाख्नायथावना हाबाफारि लाफानाय जादों, जेरै बिथांमोना ह'सनापुर गामियाव दाख्लै बावैसो होनानै थांनाय जिहेतु H.S आनजादनि रिजाल्ट, बे रिजाल्टआव जाय बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों, बे बिथांमोनखौ दिनै मान बावनाय हाबाफारि लाफानाय जादों। जिहेतु ह'सनापुर गामिनि जाय फंबायमोना H.S आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै बिथांमोना दिनै ह'सनापुर गामिखौ मोनसे जोबोद सोराङाव लाबोनो हादों आरो लोगोसे ह'सनापुर गामिनि जिथु फैबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो मोनसे गोहो होनो हादों। बिनिखायनो जों बिथांमोनखौ, जाय फंबायमोना H.S आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों, बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। जिहेतु बिथांमोना फैबाय थानाय सम आरो लोगोसे बिथांमोना गावसोरनि जिथु थांखिफोरखौ मोजाङै मोजां होसोनानै जाफुंनो हायो। बेनि सायाव जों बिथांमोननिफ्रायबो माखासे बाथ्राखौ मिथिनो लागोन। जिहेतु बिथांमोना H.S आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसार जानो थाखाय बेसेबां नाजादों आरो बेसेबां गोबाव फरायनानै बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो बे सेथि थाखो उथ्रिसार जानायाव बिथांमोननि बिमा बिफाया बेसेबां बिहोमा दं, बिथांमोननिफ्राय जों मिथिनो लागोन। बे समाव आंनि साखाथियावनो दं जिहेतु ह'सनापुर गामिनि जिहेतु 2025 मायथाइयाव दाख्लै बावैसो जिहेतु होनानै थांनाय H.S आनजादनि फिथाइ, बै आनजादनि फिथाइयाव जिहेतु ह'सनापुर गामिनिनो सानै फंबाया सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बिथांमोना आंनि साखाथियावनो दं। बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ रोखायै मिथिना लागोन। जिहेतु बिथांमोना H.S आनजादाव जिहेतु सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानायनि मेन गुबै थांखिया बोरै आरो बिथांमोना माबायदि फरायनानै माबायदि समखौ बेसेन गोसा खालामनानै आरो बिथांमोननि बिमा बिफाया माबायदि बिथांमोनखौ फरायनायाव बिहोमा होनानै बिथांमोना दिनै बेबायदि सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों, बिथांमोननि सायाव जों मिथिना लानो। जिहेतु नोंथाङा गिबियाव नोंथांनि मुंखौ सिनायथि होनो थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि साइद स्वर्गियारि, आंनि गामिनि मुङा ह'सनापुर। नोंथाङा जिथु दिनै H.S आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै ह'सनापुर गामिखौ मोनसे जौस्रां थाखोआव लाबोनो हादों, बेनि बेलायाव नोंथाङा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो थाखाय बेसेबां घन्टा फरायनानै, बेसेबां गोसो जहाबना फरायनानै नोंथाङा सेथि थाखोआव उथ्रिसार जाफैनो हादों? आङो बिदिनो सानसेयाव 2-3 घन्टासोखौ फरायोमोन आरो आङो देग्लायनि जोंहा बर' बिजोंजोंनो जों आरिमु आयदानिफ्राय गिबि खेब H.S आनजादखौ होजेन मोनदों। बेयाव खोब गावखौनो आं खाफाल गोनां होनना सानदों। देग्लाय जि आसाम सरकारनि गनायथि मोननानै H.S आनजादखौ बर' बिजोंजोंनो लिरनो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो आं गावखौनो प्राउड फिल खालामदो दे आं बर' बिजोंजों लिरनो मोननानै आंनि पारसेन्टेजआ एसेबां फैदो होननानै। आरो 78.4। नोंथाङा मा फरायसालिनिफ्राय फैनानै? आङो उपेन्द्र नेसनेल एकाडेमि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय बे आनजादखौ होदोंमोन H.S आनजादखौ। नोंथांनि सेथि थाखो उथ्रिसार जानायाव जिथु नोंथांमोननि बिमा बिफायाबो फरायनायाव बिहोमा थायो हिसाबै नोंथांनि बिमा बिफाया माबायदि बिहोमा होदोंमोन नोंखौ बेबायदि समाव फरायनायाव? आंनि बिमा बिफाया आंखौ फरायनाय समाव गोबां आबोर लादों, जे फरायनायाव नांगौ जानाय गासिबो मुवा बेसादखौ नांगौ बायदि होदो आरो सम बायदियै जानाय लोंनाय गासिखौबो होजोबदों आरो। नोंथाङा जिहेतु दिनै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय, जितु फैबाय थानाय समाव नोंथाङा मा फरायनो सानदों आरो थांखि नोजोरा मा? आं इयुनाव सासे मोजां पलिटिसियान जानो सानदों। आं दा डिब्रुगड़ इउनिभारसिटि मुलुगसोलोंसालियाव पलिटिकेल साइन्स आयदायाव मेजर साबजेक्ट लानानै फरायनो सानदों। जिहेतु दिनै ह'सनापुर गामियाव नोंनिनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दं, बिथांमोनाबो सानसे नों बायदि फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जाफैनो थाखाय नाजादों। बिनि सायाव नोंथाङा माबायदि फरायोब्ला बिथांमोन नोंनि उन्दै उन्दै फंबायमोनाबो बेबायदि सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हागोन होननानै नोंथाङा माबायदि आइडिया फोरमायहरो बिथांमोननो? आं जायबा बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानो दे बिथांमोना जाहाथे बारा बिदि बेरायथिंलाबायनाय आरो
ओरैनो आद्रि सम हेगारनाय मबाइल सबाइल नायनानै सम हेगारनाय बेफोरखौ दोनथ'नानै जि फरायनांगौ बिजाब फरायनांगौ बिजाबखौ फरायनांगौ आरो बारा एसेबां नट्स बायदिखौ नायनो खालामना अकल लेसनफोरनि जा सिलेबासाव थानाय बेफोरखौ लेसनफोरखौ फरायनांगौ आरो बै लेसनफोरखौ नायनांगौ जे बे लेसन जेनेबा मोनसे लेसन बे लेसननिफ्राय जोंहा मोनसे लेसननि सिङावनो गोबां सार टपिक मेन टपिक थायो बे मेन टपिक सार टपिकफोरा मा बुंनो नागिरदों बेयाव मा फोरमायनो नागिरदों आरो बेखौ मानो थाखाय होदों आरो मानो थाखाय होनाय जाखो बेफोरखौ जुदि मोजाङै खोब जागायनायनिफ्राय मोजाङै फरायलाङोब्ला आङो मिजिंथियो माने जोंनि थाखाय माने पार्सेन्टेज थिखांनाया खोब गोरलै जाना फैगोन बेखौ आं सानो आरो नोंथांनि जिथु फरायसालि जि फरायसालिनिफ्राय नोंथाङा दिनै फरायना सेथि थाखोआव उथ्रिसार जाफैनो हादों बै फरायसालिनि जिथु फोरोंनाय क्लास लानाय आरो बिथांमोननि बै टिचारफोरनि बा फोरोंथाव आरो आं गावखौनो खोब गोग्गानाय मोनो जोंनि फोरोंगिरिफोरा खोब जोंखौ गावनि बर' बिजोंजोंनो आसि थुयै थुयै माखौ बुजियाखै माखौबा हायाखै खोब सोंथाबै खोब मोजाङै जिथु नोंथाङा जाय फरायसालिनिफ्राय फरायनानै दिनै H.S आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जाफैनो हादों बै फरायसालिनि फोरोंगिरि आरो फोरोंनाय आरो बिथांमोननि अननाय आरो बिथांमोना नोंथांखौ माबायदि फोरोंनानै दिनै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों बिथांमोननि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन आङो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ साबायखर बावो जोंखौ एसेबां खोब मोजाङै जि गोदान जोङो बर' बिजोंजों गोदान बिजाब मोन्दों गोदान नट्सफोरखौ जोंनो खोब मोजाङै बानायना होदों मोजाङै कनसेप्टफोरखौ क्लियार खालामना होदों आरो थाखो खथायाव जोंखौ सानफ्रामबो से सप्ता आरो से दाननि गेजेरावनो जोंखौ गावसिनि फोरोंनायफोरखौ टेस्ट लाबाय थादों बिदिनो खोब जोथोनै लानानै जोंखौ खोब माने मोजाङै फोरोंदों आरो आं फोरोंगिरिफोरखौ साबायखर बावो नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय जिथु जोंनि रादाबनि गेजेरजों बिथाङा फोरमायना होबाय जिथु गावनि माबायदि खस्थ' खालामनानै दिनै बिथाङा H.S आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों नोंथांमोनाबो निस्सय मिथिबाय नंगौ बेबायदि गोबां खस्थ' खालामोबा सानसे जाफुंसार होननाय बाथ्राया रोखा जायो थिग बेबायदिनो दिनै जिथु आरो हसनापुर गामिनिनो सासे फंबाय जिथु बिथाङाबो H.S आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै बिथाङाबो हसनापुर गामिखौ मोनसे सोराङाव लाबोनो हादों बिथांनिफ्रायबो जों मिथिना लागोन जिहेतु बिथाङाबो गावनि फरायनायाव माबायदि खस्थ' खालामदों आरो माबायदि बिमा बिफानि बिहोमा दं आरो फोरोंगिरिनि माबायदि बिहोमा दं बिथांनिफ्राय जों एसे मिथिना लागोन जिहेतु नोंथाङाबो जिहेतु सेथि थाखोआव उथ्रिसार जादों हिसाबै जितु नोंथांनि हसनापुर गामिनिफ्राय नोंथांनि सिनायथिखौ होग्रो नोंथांनि नामा मा आंनि मुङा मुस्रि प्रसाद बसुमतारी आङो सिलाफोथार इउडिपेन कलेजाव फरायोमोन H.S आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बेनि बेलायाव नोंथाङा माबायदि खस्थ' खालामनानै दिनै बिसिम सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाखो आङोथ' ओरैनो सानसेयाव 7-8 घन्टा फरायोमोन बेहाय माने 2 घन्टा मोनसे साबजेक्टआव फरायो बाखि आंना मोनथाम साबजेक्टआव मोजां जादों ओमफ्राय मोननै साबजेक्टआ एसे गाज्रि जादों आरो इंलिस आरो अलटिया एसे गाज्रि जादों मानोना इनखौ बारा एसे फरायाखैमोन बेयो आंनि भुल जाबाय बाखि साबजेक्टखौ मोजां नायदोंमोन बेयो बांसिन मार्क मोनबाय आरो जितु नोंथाङा सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै पार्सेन्ट बेसेबां थिखोनो हादों आंनि पार्सेन्टआ 73.2%। जितु नोंथांनि बिमा बिफा बिथांमोनाबो नोंथांमोननि फरायनायाव गोबां बिहोमा दं हिसाबै बिथांमोना नोंथांमोनखौ माबायदि अननाय आरो सिबिनाय आरो माबायदि जोथोन लानानै फरायहोदोंमोन आंनि बिफानि मुङा मुस्रि सुनित बसुमतारी आरो आइनि मुङा मुस्रिमा पुर्निमा बसुमतारी बिसोर आंखौ फरायनायाव गोबाङानो हेल्प होदो मानोना जिहेतुखि आं हायै बुस्थुखौ बिसोरो ओरै जा ओरै खालाम होननानै बुंहरबाय थादो जिहेतु आं हस्टेलाव थाना फरायदोंमोन बेहाय बिसोरथ' आंखौ बारा एसे ताल लानो मोनदिया खिन्थु बेहाय बांसिनानो आंनि सारमोनानो हेल्प होबोनाय बायदि जाबाय ओमफ्राय आइमोना जिमान गावसोरनिफ्राय हायो बेखिनि हेफाजाबखौ हरफाबाय आंनो जितु नोंथाङाबो H.S आनजादाव सेथि थाखोआव मोननाय हिसाबै जितु नोंथाङा मा फरायसालिनिफ्राय एग्जामखौ होनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाखो आरो लोगोसे बे फरायसालिनि फोरोंगिरिफोरा नोंथांखौ माबायदि बिहोमा होनानै माबायदि खस्थ' फोरोंनानै दिनै सेथि थाखोआव उथ्रिसार जाना हरनो हाखो बेनि सायाव नोंथाङा फंनैसो बुंदों आङो सिलाफोथार टाउन कलेजाव एग्जामखौ होदोंमोन बेहाय जोंनि सारमोननि हेफाजाबा गोबाङानो होदो मानोना बेहाय जिहेतु सारमोनहा फोरोंदो जों इंलिस एग्जामाव लिरहैदो जों सारमोननिफ्रायनो गोबां सोलोंनो मोनदो जिहेतु सप्तासेयाव सानसे साननैया टेस्ट लाबाय थायो फोरोंनानै जिमान फोरोङो बेयो सप्तासेयावनो टेस्ट लाबाय थायो
आरो बिनि गेजेरजोंनो बिराद हेफाजाब मोनदों आरो जों कलेजनि। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।